हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्टुडेन्ट फेमिलि इउटुब चेनेलाव बरायना लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै। जोंहा दिनैनि भिडिअआ जागोन आधार कार्ड आपडेटनि सायाव जागोन। जोंहा लास्ट डेटआथ' 14 डिसेम्बरावमोन नालाय जोंहा दायो आधार कार्ड आपडेटनि लास्ट डेटखौ जोंहा बारायनो हाबाय दे। जोंहा लास्ट डेटआ दायो बेसेबां डेटसिम बारायखो नोंथांमोना आं दायो खोन्थालांगासिनो दं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा आरो नोंथांमोना आधार कार्ड आपडेटखौ बांसिनानो खालामबायबो जानो हागौ आरो खालामाखैबो जानो हागौ। जाय बिथांमोना आधार कार्ड आपडेटखौ खालामखांबाय बिथांमोना दायो चेक खालामना नायनांगोन दे। जोंहा रेजेक्टबो जायो नालाय, रेजेक्ट जायो, एक्सेप्ट जायो आरो कमप्लिटबो जायो नालाय। जाय बिथांमोना खालामनानै दोन्दोंमोन नोंथांमोना खालामनानै दोनबाल' जानाय नङा, नोंथांमोना चेक खालामना नायनांगोन रेजेक्ट जादों ना मादों। जुदि रेजेक्ट जादोंबा नोंथांमोना खालामफिननांगोन। रेजेक्ट जायोबा माबायदि खोन्थायो आं नोंथांमोननो दायो गासिखौबो खोन्थालांगोन बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा आधार कार्डनि गेजेरजों गोबां बायदि बायदि सरकारि आरो सरकारि नङै बायदि बायदि खामानियाव बाहायनाय जायो। बेखायनो नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामना लाबानो जाबाय। स्टुडेन्टफोराथ' ओरैहाय NSP स्कलारशिप थाबाय। स्कलारशिप बानायनायाव जोंहा आधार कार्डखौ नांथारगौ नालाय, आधार कार्डजोंसो जोंहा स्कलारशिपआ जायो। आरो ओरैहाय PM किसान बिदिनो बायदि बायदि गभर्नमेन्टनि स्किमफोराव जोंहा आधार कार्डखौ नांथारगौ नङा होमबा। बेखायनो नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामना लाबानो जाबाय। नङाब्ला नोंथांमोना आधार कार्डआ इनभालिडबो जानो हागौ, इनएक्टिभ जानो हागौ। बेखायनो नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय आपडेटखौ, जाहाथे उनाव जेबो प्रब्लेम जायै बायदि। जोंहा दायो आधार कार्डखौ आपडेट खालामोब्ला फ्रियावनो खालामनो हायो नङा होमबा। नोंथांमोना बेखायनो फ्रियावनो खालामना लाबानो जाबाय। जुदि उनाव लास्ट डेट बारनानै बानायोब्ला फाइनबो होनांनो हागौ। जोंहा सिगाङावहाय पान कार्ड आरो आधार कार्डजों लिंक खालामनाय फैदोंमोन नङा होमबा सिगाङावहाय। सोरबा माने खालामना लायैफोरा माने उनावहाय फाइन होनांदों, माने 1000 लेट फाइन होनांदों, माने लिंक खालामनायाव 1000 होनांदों। बेबायदि होनांहैनो हागौ नोंथांमोना। बेखायनो नोंथांमोना दायो आधार कार्डखौ आपडेट खालामना लाबानो जाबाय, फ्रियावनो खालामना लाबानो जाबाय। जोंहा लास्ट डेटखौ दायो बारायनो हाबाय दे। बेसेबांसिम बारायनो हागोन नोंथांमोननो खोन्थाहैगासिनो आं, नायबानो जाबाय नोंथांमोना। जाय बिथांमोना आधार कार्ड आपडेटखौ खालामाखैमोन, जोंहा दायो एसे लासैबाबो खालामलांनो हासिगोन। जोंहा लास्ट डेटआ 14 डिसेम्बरावनोमोन नालाय, जोंहा दायो आरो फिन खेबसेबाव बारायनो हाबाय दे। जोंहा सिगांनिफ्रायनो बारायबोबाय थादों आरो दायो खेबसेबाव आरो बारायनो हाबाय दे। एसे गोबावखौनो बारायनो हाबाय नोंथांमोना। बेखायनो थाब खालामना लाबानो जाबाय। जोंहा आधार कार्डखौ आपडेट खालामनायाव आधार कार्डआव होनाय मबाइल नाम्बारावसो OTP थाङो नालाय। सोरनाबा माने आधार कार्डआव होनाय मबाइल नाम्बारा गैला, माने थैबाय, बेबायदि जानानै दंमोनब्ला, माने बानायनो हायाखैमोनब्ला थाबैनो बानायना लाबानो जाबाय। आधार कार्डनि मबाइल नाम्बारखौ सोलायदो, ओमफ्राय आपडेट खालामना लादो। जोंहा आधार कार्डआव होनाय मबाइल नाम्बाराव OTP थाङो नालाय। सोरबाफोर दासिमबो खालामना लानो हायाखैमोनब्ला खालामना लाबानो जाबाय थाबैनो। जोंहा आधार कार्डखौल' आपडेट खालामना दोनबाय जानाय नङा, जोंहा चेक खालामनाबो नायनांगोन जादोंना जायाखै, रेजेक्ट जादोंना एक्सेप्ट जादों। नोंथांमोननो आं दायो चेक खालामना खोन्थाहैगोन रेजेक्ट जादोंना एक्सेप्ट जादों। एक्सेप्ट जाबा माबायदि खोन्थायो आरो रेजेक्ट जाबा माबायदि खोन्थायो आं बेखौ खोन्थाहैगोन। जोंहा मानि थाखाय रेजेक्ट जायो, जोंहा आधार कार्डआव नाम थानाय आरो डेट अफ बार्थ थानाय, जोंहा आधार कार्डआव थानाय बायदि जोंहा नाम स्पेलिंफोरा मिलायाबानो जोंहा रेजेक्ट जायो दे। हमना ला जोंहा आधार कार्डजों भटार आइडिजों पान कार्डजों जोंहा नामफोरा मिलायलायाबा बेबायदिबानो जोंहा रेजेक्ट जायो दे। बेबायदिनो रेजेक्ट फैदों। आरो जोंहा आपल'ड खालामनायाव साफायनायफोरा मोजां जायाखैब्ला, माने PDF बानायो सोरबा PNG आव होयो नालाय, सोरनाबा डकुमेन्ट्सआ एसे गाज्रिब्ला, माने डकुमेन्ट्सआ माने मोजां नुवाखै, माने मोले नुदोंब्ला बेबायदिबाबो जोंहा रेजेक्ट जायो। दायो जोंहा लास्ट डेटखौ नायग्रोनोसै। जोंहा लास्ट डेटआ बारायनानै दायो 2025नि जुननि 14सिम जाबाय दे। जोंहा दायो माने 6 मान्थखौनो बारायनो होबाय दे। लास्ट डेटखौ जोंहा 6 मान्थ बारायनो होबाय। जोंहा 2024नि डिसेम्बरनि 14आवनोमोन नालाय, 14 डिसेम्बरावनोमोन। जोंहा दायो बारायनानै 6 मान्थ बारायना होनानै 2025नि जुननि 14सिम बारायना होबाय। नोंथांमोना नैयाव नायबानो जाबाय। नै 14 जुन 2025सिम जोंहा बारायना होबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर बानायाखैब्ला बानायबानो जाबाय थाबनो, नैबे लास्ट डेटनि सिगां बानायथारबानो जाबाय नोंथांमोना। दायो आं नोंथांमोननो रेजेक्ट जाबा माबायदि खोन्थायो आरो साक्सेस जाबा माबायदि खोन्थायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै। जोंहा रेजेक्ट जादोंना एक्सेप्ट जादों बेखौ नायनो थाखाय जोंहा आधार कार्डनि वेबसाइटआव फैनांगोन। आधार नाम्बारखौ होनानै नोंथांमोना OTP होनानै लगइन खालामना चेक खालामना नायहैनांगोन। दायो आं लगइन खालामसै। जोंहा बेबायदि लगइन जायोब्ला नोंथांमोना नैयाव नायबानो जाबाय। लास्ट डेटखौ बेयाव खोन्थाफैखागोन। जोंहा जुननि 14सिम नोंथांमोना 2025नि जुननि 14सिम फ्रियावनो बानायनो हागोन। नै फ्रि अफ कस्टआवनो दङ दाबो। नोंथांमोना जुदि सोरबाफोर खालामाखैब्ला थाबैनो बानायबानो जाबाय। उनावबा नोंथांमोना फाइनबो होनांनो हागौ। दानिया नोंथांमोना जादोंना जायाखै बेखौ नायनो थाखाय एसे गाहायाव फैदो। नोंथांमोना नायबानो जाबाय। नै नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। डकुमेन्टस आपडेट बेबायदि खोन्थागोन। नैबे नाम्बारफोराव फैखायो नालाय, जोंहा माब्ला खालामदोंमोन 2024नि आगष्टनि 10 आगष्टआव खालामदोंमोन। नैबायदि कमप्लिट खोन्थाबाय। नैबायदि कमप्लिटेड खोन्थाबानो नोंथांमोननि बे डकुमेन्टस आपडेट खालामनाया, आधारनि डकुमेन्टस आपडेट खालामनाया जाबाय आरोना। बेबायदि कमप्लिट खोन्थानांगोन। बेबायदि कमप्लिट खोन्थायोब्ला नोंथांमोननि आधार कार्डनि डकुमेन्टस आपडेट खालामनाया जाबाय आरोना। जेबो खालामनांगौ गोनांथि गैला, नोंथांमोना गोदान खालामफिननांगौ गोनांथि गैला, जाबाय। दायो आं नोंथांमोननो रेजेक्ट जायोब्ला माबायदि जायो आं बेखौ खोन्थानोसै। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। नै नैयाव कमप्लिट खोन्थादोंब्लाबो नैबे गोजा खालारनि नालाय बेयो रेजेक्ट जादों दै। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। नै इयर रिक्वेस्ट हेज बिन रिजेक्टेड डिउरिं कुवालिटि चेक डिउ टु डिफेक्टिभ, माने
बेनि आपल'ड खालामनाय कुवालिटिया एसे खम जादों, माने गाज्रि जादों आरो ना, मोजाङै सिनायाखैबो जानो हागौ। बेखायनो बिथांनिया माने रिजेक्ट जाबाय आरो ना। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। डकुमेन्ट्स आपडेटमोन, बेयो माला खालामनायमोन? अक्ट'बरनि 2024नि अक्ट'बरनि 2 थारिखआव खालामदोंमोन। बिथाङा रिजेक्ट जाबाय। बिथाङा दायो माने गोदान खालामफिननांसिगौ आरो ना, गोदान दायो डकुमेन्ट्स आपडेट खालामफिननांगौ। नोंथांमोनाबो बेबायदि चेक खालामना नायफैबानो जाबाय रिजेक्ट जादों ना मादों। बेबायदि रिजेक्ट जायोब्ला नोंथांमोना गोदान खालामफिननांगोन, दायो गोदान आपल'ड खालामफिननांगोन, डकुमेन्ट्स आपडेटखौ खालामफिननांगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।